सोरबादि मानसिया इसोरनि रायजोखौ मोननाय नङा। बाइबेला बिनि बागै मा बुंदों? करिन्थियारिनि लिरनाय 6 अध्याय 9 पद। नंथारगौयै नोंसोरो मिथिगौ अधोरोमियाफ्रा इसोरनि रायजोखौ मोननाय नङा। नोंसोरो दा आन्दाय गाज्रिफोर एबा मुर्तिफोरखौ खुलुमग्राफोर एबा जिनाहारि खालामग्राफोर एबा हौवाजों हौवा जिनाहारि खालामग्राफोर एबा खावग्राफोर, लुबैग्राफोर एबा फेग्लुंग्राफोर एबा निन्दिग्राफोर एबा सेग्राफोर बिसोरनि रावबो इसोरनि रायजोआव हाबनो मोनथारनाय नङा। इब्रायारि 10 अध्याय 26 आरो 27 पद। इसोरनि नंगौखौ मिथिनानैबो जोङो गोसो जानानै पाप मावबाय थायोब्ला जोंहा पापनिफ्राय बासायजानायनि गुबुन बुलि गैबावलिया। नाथाय जायफ्रा इसोरनि जेङा गसङो बिसोरो गिथावथाव फैगौ बिसार आरो अरजों खामजानायखौल' नेबाय थानाय जागोन। नुजाहोजानायनि 21 अध्याय 8 पद। नाथाय गिख'फोर, फोथायिफोर, आन्दायहोग्राफोर, मानसि सिथारग्राफोर, जिनाहारि खालामग्राफोर, मोन्थोर रायग्राफोर, मुर्ति खुलुमग्राफोर आरो सोलायग्राफोरनि जायगाया जोंनाय अर आरो गन्धकनि गेजेराव जागोन। बेनो नैथि थैनाया। नुजाहोजानायनि 20 अध्याय 15 पद। जायफोरनि मुङा गोथांनि बिजाबाव लिरजायाखै बिसोरो अरनि लैथोआव गारसनजाबाय। अनजाग्रा ख्रीष्ट सिबियारिफोर, बे जोबनायनि बाइबेल पदखौ अरायबो गोसोआव ला। दिनै नोंथाङा नंगौ ख्रिस्टियान, नाथाय नोंथांनि मुङा दिनै गोथांनि बिजाबाव लिरजादों ना लिरजायाखै आरो बेनो नोंखौ फोरमान होगोन नों सोरगोआव हाबनो हागोन ना हाबनो हाया। इसोरा बोर होथों।